दिनैनि गोथार मंगलबार सानाव आं बाथौ बिबुंसारि जानानै नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दा दिनैनि बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव सानजा बाक्सानिफ्राय गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे आरो बाथौ सिबियारि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै हिरिम्बा बाथौ थानसालियाव बाहागो लाफैदों। बिथांमोनखौ गिबि गिबियावनो जोंनि बाथौ बिबुंसारनिफ्राय बरायग्रोबाय। दा बे समाव जों लोगोसे दङ सानजा बाक्सा जिल्लानि गाहाय नेहाथारि माइनावनि गाहाय नेहाथारि बिथां सनेस्वरी बसुमतारी। दा बिथांजों लोगोसे दसे सम जों बेयाव फैनानै बाहागो लाफैनानै बोरै मोनदों आरो लोगोसे बाथौ सिबियारि बिथांमोनखौ बोरैयै लाबोदों बेनि सोमोन्दै जों मिथिनो लुबैदों। ओंखायनो बिथांखौ बेनि सोमोन्दै सुंद'यै बुंनो आं खावलायो। गिबियावनो आङो सानजा बाक्सा जिल्ला माइनाव आफादनि जानानै नोंथांमोननिसिम बाथौ बिबुंसारनि रादाबगिरि बिथांमोननिसिमबो आङो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आरो लोगो दिनैनि जोङो नैबे सिनाखना हिरिम्बा बाथौ थानसालियाव नैबे गोथार मंगलबार सानाव जोङो आर'ज गाबनो फैदों सानजा बाक्सा जिल्लानिफ्राय। बे सानजा बाक्सा जिल्लानिफ्राय आर'ज गाबनो फैनायनि थांखिया बेनो, जिहेथु दिनैसिम जोंनि बर'नि धोरोमारि थानसालिफोरा नैफोरबायदि जों गोदोनिफ्रायनो जोंनि बाथौआरिफोरा बर' हारिफोरा जाबायदि लुबैबाय थादोंमोन बेबायदि लुबैनाय बायदि नैबे महर मोनखांदों। नैबे हालामनि जा सानगिरि सानसुमै बिथांमोननि दैदेननायावनो महर मोनखांदों। बिनि थाखाय जोङो जोबोर गोजोननाय मोनदों। बे गोजोननाया सानजा बाक्सानिल' नङा, बे गोजोननाया नैबे उदालगुरि जिल्लानिल' नङा, बे गोजोननाया दुलाराय बर' हारिनि थाखायनो गोजोननाय। आरो जोंबो फैदों जे नैबे समायना बाथौ थानसालियाव आफा इसोर बोराइ बाथौखौ लोगो हमनो थाखाय जों सानजा बाक्सा जिल्लानि गासैबो खना खनला सा सानजा सोनाब आरो खोलानि गासैबो ज' जानानैहा जों खौसेथिनि थांखि आरो अनलायनायनि थांखिजोंनो बे बाथौ धोरोमखौ माबायदि हागो जोङो फुवारनाय फेहेरनाय आरो समायनाखौ नुहोनो थाखायनो जोङो आसलते फैनाय जादों। आरो जोबोर गोजोननाय मोनदों। साबायखर बावहरदों बयनिसिमबो बेबायदिनो जाथों होननानै आं सानो। आरो लोगोसे आं दिनै नैबे थानसालियाव फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो बुंस' हाया। थेवब्लाबो जों जिहेतु दासो 25 बोसोर बारलांनायनि उनाव लासै लासै बेबायदि महरखौ होनो हादों। आरोबाव गोबां जाबावनो नांगौ जोंनिया बे थानसालियाव जोंनि जाबायदि नांगौ सुबिदाफोर, बे सुबिदाफोरा लासै लासै जादों आरो गोबां जाबावनो नांगौ। बेखौ मावथि बिथांमोना निस्सय हाजासे सुबिदाफोरखौ खालामनो नाजाथारदों, आं बेखौ हमदांनो हादों। आरो लोगोसे जोंनि थानसालिफोराव जोंनि बाथौआरि बिथांमोना मा सानदों, अबस्से आंबो मोबथिजो, थेवबो गुबुन हारिनि धोरोमसालिफोराव जाबायदि गावबा गावनि हारिमुफोरखौ बेरखाङो, थिग बेबायदिनो आंबो बे थानसालिफोराव जोंनि सेरजा खाम जथा सिफुंफोरखौ गुबै आइजेंखौनो जा बा महर होनानैनो एरनानै जा बेबायदि दोनोब्ला आरो जोंनि हारिमुफोरखौ जोंनि हारिजों लोगोसे गुबुन हारिफोरनोबो जोङो फोसावनो हागोन होननानै आङो आसा खालामो। आरो बेखिनियानो आंनि बुंनो गोनां। मोनसे सोंथि सोंबावनो नागिरदों, नोंथांमोननि जिल्लानिफ्राय गासै साबेसेसो सिबियारि बेयाव बाहागो लाफैदों? आसलते जोबोर गोजोनथाव बाथ्रा। जोङो सानजा बाक्सा जिल्लाया ओरैबायदि सानदोंमोन जे हायोब्ला मेक्सिमाम 200 जों फैगोन सानदोंमोन। खिन्थु बाथौनि फारसे मानसिफोरनि ओरैबायदि मोजां मोननाया गोसारदों। आरो सानजा बाक्सा जिल्लानि मावनाय दांनायनि फारसेबो आं बेखौ हमदांना लानो हायो। आरो जे बिथांमोना खबर मोननाय लोगो लोगोनो दिनै प्राय 1000नि एबभ जादों होननानै आं सानना लायो आरो दिनै।